तो हेलो लोगोफोर बरायबाय Bodojobinfo YouTube चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ। दा फाइनाली मोनसे बिग आपडेट बेनो जाबाय आनजादनि डेटखौ फोसावबाय। बेनो जाबाय नोंथांमोना Gr.3 Gr.4 एप्लाइ खालामदोंमोन डाइरेक्ट रिक्रुटमेन्टआव बेनो जाबाय 26,000 नि बारा भेकेन्सि दङ आरो बे एग्जामा जासिगोन नोंथांमोननिया आगस्टआव जागोन। आगस्टआव नोंथांमोना एग्जामखौ होनो मोनसिगोन 7 आरो 21 बेनिफ्राय लोगोफोर एडमिट नोंथांमोना आगस्ट एबा जुलाइनि लास्टआव मोनगोन। बेनो जाहैबाय डाइरेक्ट रिक्रुटमेन्टआव जेरावनोखि 26,000 भेकेन्सि दङ। दा बे आपडेटखौ सोर होदों जों गासिबो डिटेल्सखौ नायगोन। दा लोगोफोर बेनो जाबाय पर्टेला assam.gov.in बेयाव फैनानै एडमिट नोंथांमोना डाउनलड खालामनो हागोन Gr.3 Gr.4 आव। दा बेयाव आपडेट फैथ'वाखै नोंथांमोना मोनगोन दसे समनि उनाव पाब्लिश खालामगोन बेयाव अफिशियेल नटिफिकेशन एग्जामनि बागै आरो बे एग्जाम डेटखौ सोर एनाउन्स खालामगो सोर डिक्लेयार होगोन बेखौ नोंथांमोना दानिया लाइभ प्रुफ दिन्थिगोन। दे बिदिब्ला जों थांनि फै टुइटार एकाउन्टआव जों थांनानै गासिबो डिटेल्सखौ नायगोन। दा फाइनाली बे आपडेटखौ होदों बिथाङा टुइट खालामबाय एग्जामा जाबाय भेकेन्सिस 26,000 Gr.4 आरो Gr.3 आरो बे एग्जामा जासिगोन नोंथांमोननिया 7 आगस्टआव जागोन बेनिफ्राय 21 आगस्टआवबो मोनसे एग्जाम जागोन होनना बुंदों दै। स' बिनिफ्राय मा ड्राइभार पस्टआ एक्सट्रा एग्जाम जागोन दै ड्राइभारा जाथ'वा ड्राइभारनि डेटखौ नोंथांमोना थाबैनो मोनगोन। Gr.4 जागोन 21 आव Gr.3 जागोन बेनिफ्राय ड्राइभार पस्टआ उनाव जागोन बेनि सायाव डेटआ फिक्स जायाखै। ड्राइभार पस्टआ एक्सट्रा एग्जाम जागोन बेनिफ्राय Gr.4आ 7 आगस्टआव जागोन बेनिफ्राय 21 आगस्टआव बेनो जाबाय Gr.3 लेभेलाव। बेवहाय दङ एग्जामा जाहैसिगोन गोबां एप्लाइ खालामदों नोंथांमोना केन्डिडेट्सखौ नायोब्ला केन्डिडेट्सखौ नायोब्ला नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों Gr.3 आव 6,71,000 नि बारा दङ बेनिफ्राय Gr.4 आवहाय जाहैबाय 4,43,000 नाथाय बेवहाय एसे खम नुनो मोनदों मानोना हेल्थआवहाय बांसिनमोन। हेल्थआव बांसिन एप्लाइ खालामदोंमोन नाथाय बे डाइरेक्ट रिक्रुटमेन्टआवसो खम जाबावबाय जेरावनोखि पस्टआ 26,000 भेकेन्सि दङ। खोथाया जाहैबाय लोगोफोर खायसे 23,000 दाखालि साख्रि मोनबाय बेनिखायनो खायसे खालामाखै जानांगौ ओंखायनो मोजां चान्स नोंथांमोना दा नायदो 26,000 पस्टआव जुदि 11 एबा 12 लाखाल' एग्जाम लिरोबा स' नोंथांमोना चान्सआ दङ आरो बेयाव गोबां रोखोमनि डिपार्टमेन्ट सानना थादों। बेनो जाबाय नोंथांमोननि एग्जामा Gr.3 एग्जामा जागोन लोगोफोर नोंथांमोना 21 आव जागोन बेनिफ्राय Gr.4आ जागोन नोंथांमोना 7 आगस्टआव जागोन आरो नोंथांमोना जुलाइनि लास्ट उइकआव एडमिट मोननाय जागोन Gr.4 नि थाखाय आरो नोंथांमोना आगस्टआव मोननाय जागोन Gr.3 नि थाखाय एडमिट कार्ड नोंथांमोना डाउनलड खालामनांगोन। दा फाइनाली नोंथांमोननि एग्जाम डेटआ क्लियार जाबाय स' नोंथांमोना दानिया बयबो रेडि जादो बर' रावजों एग्जाम लिरनो हागोन। लेंगुवेजआ मोनब्रै दङ इंलिश बड' एसामिस बांला स' नोंथांमोना दायो आपडेटखौ मोनबाय जेला थ' नोंथांमोना बेवहाय दङ गासैबो केन्डिडेटखौ नायबानो जाबाय Gr.3 आवसो बांसिन खालामदों Gr.4 आव खम खालामदों। खोथाया जाहैबाय डिग्री पासआ Gr.4 आव एप्लाइ खालामनो हाया एबा मोननाय जायासै थ' बेनिखायनो एसे खम जाबाय। स' खोथाया जाहैबाय लोगोफोर डिग्री पास नोंथांमोना Gr.3 आव खालामबाय आरो जायफ्रा HS पास 10 पास बेनिफ्राय 8 पास नोंथांमोना जोबोर चान्स थाबाय Gr.4 लेभेलाव मानोना बेवहाय डिग्री पासआ एलिजिबल जाला। स' बेनिसायाव लोगोफोर बिग आपडेटआ बेनि सायाव नोंथांमोना नेक्स्टआव भिडिअ मोनबावगोन। आं आसा खालाम नोंथांमोना भिडिअखौ हानायसेबां शेयार खालामगोन।